आंखौ एथ'ग्राब बदनाम खालामबाय आंनि लोगो दोगो हौवाबाबो हिनजावफोरबाबो मारै एफारायदि बदनाम खालामो आंथ' इनि हिनजाव नङाना खेबखायोमोन आरो माने गावनि हिनजाव गदाय जाथारनांगौमोन आरो आं भाइरेल खालामनो नाजायोमोन निकेट फट' मा फट' होनानैबो बियो आंखौहाय दम हरोमोन ओमफ्राय आंखौ नों आंजोंहाय रायलायाबा नोंखौ थांनानै बुथारहैगोन नोंखौ थांनानै नोंनि गारि गरा बुख्रेबहैगोन होननानै बुङोमोन। बड'लेण्ड रादाबनिनो भाइरेल भिडिअ ओंखारगासिनो चिफ क्रिएटर मैखोम बसुमतारी जायनि मुङा गासिबो सिनायखायो जोंहा बर'निनो टप निउस चेनेल होनोबा बड'लेण्ड रादाब दा गोबां भाइरेल ओंखारगासिनो लोगोफोर माने मा जाबावगोन थारैनो बर'नि गेजेराव दावराव दावसि सोरबा बेफोरबायदिनो जोङो मोजां निउस खोनाला आरोना माने गाज्रि सानफा एफा फुंफोरावनो मर्निंफोराव माने बेफोरल' खोनानाय जाबाय। दा बड'लेण्ड रादाब होनोबा गासिबो मिन्थिखायो फेसबुक गोबां शेयार जागासिनो माने कल रेकर्ड भाइरेल मा भाइरेल नोंथांमोना सोरबाफोर मोनथियाखैबा नैबे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो मोनगोन आरोना आरो भिडिअखौ जोबजासे नायबासो बुजि मोनगोन मामोन फिन आरोबाव कल रेकर्ड ओंखारबावदों मैखोम बसुमतारी ब्रादारनि हिन्जावजों आरोना ओमफ्राय आं बुंनो होला बे सिस्टारा सोरमोन माने मैखोम बसुमतारीजों एगेन्स्ट जालायनाय माने फैसा जानाय जायै गदाय लानायलाय बेफोरबायदि बाथ्राखौ ओंखारदों गोबां बाथ्रा दा नोंथांमोना नायलांबासो बुजि मोनगोन आङो मोनसे कल रेकर्डखौ होबोनो सानदों आरोना गोबाङा शेयार खालामदों आरो नैबे जास्ट फर आपडेट आरोना नोंथांमोना नायबानो बुजि मोनगोन रावबो हार्ट लालायनाङा आरोना बिखायाव माबायाव नोंथांमोना गाज्रि साननो नाङा। दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जोङो नायलांनोसै बे कल रेकर्डआ मामोन बिनि मैखोमनि माबाजों फेमिलिजों रायलायनाय आरोना बे सिस्टारजों दा नायलांग्रोनोसै जोङो फैदो बेनिफ्राय आंबो मोननैसो सावरायगोन सानदों सावरायनोसै आरोना फैदो। आंनि लोगो दोगो हौवाबाबो हिनजावफोरबाबो मारै एफारायदि बदनाम खालामो आंथ' इनि हिनजाव नङाना आंथ' इनि जेबो नङा बेनिखायनो नोंखौ बारा डिस्टार्ब खालामला गोरा डिसिसन लालै मा जाला जा मानसियाखौनो बियो गोदाव सोराव बे प्रमद बर'नि हिनजावखौ लानानै बियो दुगा जाबाय थादों प्रमद बर'नि हिनजावा आं नोंजों जाथिबो नङा खुरमाबो नङा नोंनि जानायखौलाय आंलाय न'खौलाय मा खालामाखै होननाथ' माथो आखुथो लाना देखायनायलाय माखौ लाना जानाय बे होफिननायखायसो बेबो मावनो होफिननायखायसो कमेन्टआनो लाजाया बेखौ रायनायफ्रा लाजिसिनसिन मोनो आं मानसिफोर रायनाया ओमफ्राय इयो जुदि नाय बाजै जुदि इयो हिनजाव गदाय लादोंला लामारगोनला खिन्थु दस्रा हिनजावखौ लाथों आं लाया आंनो नाङा इदि हौवाखौबो आं हौवा लानानैनो आङो मोनबोखाबाय खिन्थु आं नाङा जुदि इयो हिनजाव गदाय लामानोबा इयो दस्रा हिनजावखौ लाथों आं लाया नाङा आङो नांखाया आङो थैब्लाबो थैनायसै बायदि खालामहैखायो गुबुनाखौबो बिदिनो थैनायसै बायदि गोसो थोलाय थिखागोन ओरैबायदि खालाय थिखागोन ओरैबायदि नाथाय गावदि आखायावनो गैया गावदि गुदियावनो गैया नै बेखौ जेबो फाथा मोना सलमन आंनि हौवाया मिथिबाय दा बिराद सैमानि सैमा अगियान सैमा बोरमाफोरबायदि सैनि गियाना सास नोंखौनो नोंनि गावनि हिनजावखौनो माबायदि बदनाम खालामनाया नोंखौ बदनाम खालामाबायनिया आंखौहाय आङो सिमाङाव नुखादों आंखौ होनखादों सिमाङावहाय नोङो नोंनि बिफाया नोंखौहाय नों जाय हिनजावखौ माबा खालामो सानो बे हिनजावनो नोंखौ नोंनि फिसाया नोंखौ मा खोन्थाना होदों होनखादों आं बिदि नुखादों नोंथ' आंखौ फुलमल नों बायदिसिना खोन्थाना होनखादों आरोखि आं मोगथाङाव गाव फैनायाव न'आवहाय ओमफ्राय नै आं सानसेलाबो आं खोनागोन सानदों दिपिकाजोंहायबो बिदि जादों दिपिकाजोंबो बिराद बिदिनो आं दिपिकाखौ बुंहरबाय दिपिकाबो मानिया उनावहाय बिनि गियान खेरथाबो मोनजोबनानै फुराना जालांबायना एसे गोबाव सोलायनाया ओमफ्राय उनावहाय बिदिनो जेरै नों दा खोन्थाहरदों दिपिकाया गावनो आंनावहाय बुंहरनानै बाजै आं मिथि बुजियावहाय आं गोरोन्थि मावबाय आंखौ खेमा खालामदो आं नोंनि फिसायजों गाज्रिबो थांबाय बिदि होननानैहाय बे आंखौ खमा लाहोदों होमब्ला हिनजावफ्रासो मोजां दा हिनजावफ्रासो बेसेबां बुजिनानै गावनि जिबनखौ बासायनानै दे साननानै बुजिनानैहाय जुदिबा जा मावबाय बेनिफ्राय गोजानाव था होनदों आं मानो होनोब्ला आंनि बिफाया बिराद मूर्ख होननानैहाय ओरैबायदि असाइद ओरैबायदि गावखौनो जेबो साननो हायालै केयारलेस मबाइल थुयो अखा थब्ले थुयोमोन मिथिबाय दा सलमन मानोथाय सेंग्रा गोरलै बायदि ओरै होनलायखायो गावखौ आंलाय मा बोरायदों आंलाय मा बैसो जादों होनलायखायो बिदि होनलायखायो जेबो गैया हा थखसेबो गैया बे जा दा नै जा न' लुनाय थादों बे
सोरनिबा थाखा थाइसेबो गैदेना नों दा बायदियाव माबा मोनसे जा न'खराव खैफोद मालायनाव गन्थं फाननानै बियाब्ला जिबनावबो दाहायनो हाया आं जेब्ला हस्पिटालाव नानिखौ जोनोम जानो थायदों बियो फैसाखौनो होनो रोङाखै फैसा होनो रोङाखैयो ओमफ्राय सोरनाव बेखौ थाबाय थाखो बिलाथ' एसे गोबाङैनो जाबाय ओमफ्राय जानानैहाय आं होनबाय फैसाथ' थोनाय नंले आं लांनायाथ' जोबबाय गावथ' आंहाय गैया होफैनो रोङासै ओमफ्राय सोरनावबा बिहर थाबाय नामाथाय 30,000 थाखा ओमफ्राय बे 30,000 थाखा बिहरनानै उनावहाय मिथिना आं 35,000 बायदि लांदों आं बिदिनो बिहामजोफोर जानायफ्रावबो प्रदीपनि हिनजावमोनाव बिना लांदों आं नैबे प्रदीपखौ सिनायखायो दा बेवहाय होमब्लालाय इयो नोंखौहाय होमब्लालाय बे मास्टारनिसो होननानै मारै इदि फानबावयो गावनि हिनजावखौनो नों मास्टार इदि बुंदेरनो नाङा गोदोहाय जोङो सिख्लायाव जा गोसो थोलायदोंब्लाबो जों जेबो बिदि जों आंगोलियावसोमोन ओमफ्राय बियो मानो इदि बुङोलाय मानो इदि बुङोलाय मालाबाबो जों बिदि सोमोन्दो गैया जों जेबो माबा गैया गावबा दा आंखौहाय आङो गाव खस्थ' खालामनायखौ रायला नोंनि मास्टारा होननानै गाव खस्थ' रायो नै बिदिल' ओमफ्राय नै खोनाबाय ओमफ्राय नोंनि हौवानिफ्राय हौवा मानसिफोरनाव इदि एथ' गाज्रि राव ओंखारनानै नों इनि खुगायाव ओरैबायदि गाज्रि बिस गोनां खोथा खुगानिफ्राय राव बुङो मारै एथ' गाज्रि बुंनो हायोथाय आं आसुरि मोनोहाय खारनाय मोनलायखायो हां आयु खोनासं बिसिनि जाथियानो सब बिफायाबो हिनजाव गदाय बिमायाबो फिसाय गोदान बिब'आबो बिदिनो एकदम सान्थि गैया बिदि गोजा लायनलाय बिदि बेनिखायनो दा बे दोरोंखाखौ बियो लानो नागिरो मिथिबाय दा बिदिफोरनिफ्राय गोजानाव थानो हायोला बिराद मोजां आरोना मानो होनब्ला दोरोंखौ होबथानाया बिराद गाज्रि आरो मिथिबाय दा जेनेबा नै खोनाबाय बाजै आंखौहाय जेबो आंनि नाम लाबाबायो हबेनो मेसेज हबेनो फन हबेनो मेसेज हबेनो जिखुनु हिनजावफोर हौवाफोरनो आंनि लोगो दोगोफोरनो इयो लागायबायनानै हगासिनो दङ ओमफ्राय इदि दाख्लामथोंसै बाजै माने आंखौ सान्थि मोनबाय नोंबो एसे बुंदो होननानै आङो होनखायो आं बेखौ रायलादि होनो आं आन्दाज मोननायावहाय नोङो बेखौहाय नोङो खेदाव हरबाय थायो नोङो दिस्टार्ब खालामो नोङो मुर्ख होनदों आङो जुदि नों थिग थायोब्ला बे फुलमनाबो नोंनि न'खरखौ नुलांखाबाय गथ' गथायखौ नुलांखाबाय बेबो इसिबांनाखि साननो हाद्राय नङा आरो गावनि फैसाजों गावबो मा खालामजादों बेबो एसेबाबो थाल दंखायो होनदां बेखिनियानोसै रेकर्डखौ गासिबो खोनाखाबाय माने मा बुंबावनो आरोना आं सोरनिथिं गोरोन्थि सोरनिथिं राइट्स बे बाथ्राखौ लानानै आङो बुंनाय जायाखै नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय आरो आं रावनिथिंबो लोगो जानानै भिडिअखौ बानायनाय जायाखै जास्ट आपडेट आरोना दा मोनथिखायो नोंथांमोना जोंहा बर'नि गेजेराव बेफोरनो एना एनिया मालाबाबो सुस्रांनाय थाङा मालाबाबो स्रां जाया बेफोरनो माने मा जाबावगोन आरोना बेनि बागै आङो जेबो बुंथ'ला नोंथांमोनानो मोनथिखाबाय रेकर्डखौ नोंथांमोना फुल भिडिअखौ नायजोबदोंबासो माने मोनथिगोन आरोना दा बेखिनियानोसै आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय गासिबो सिनायखायो जोंहा बड'लेण्ड रादाबनि निउसखौ गासिबो नायखायो बेनिखायनो भिडिअफोरा एबा कल रेकर्डफोरा भाइरेल जादों आरोना रावखौबो फोथायजाया होननाय बायदि आजिखालिनि जुगाव सोरखौ फोथायजायो माने सिख्लाबाबो सेंग्राबाबो रावखौ फोथायजाया थिग बेबायदि जायो आरोना बेनिखायनो निजाय मथे निजाय खामानिखौ मावलांनाया मोजां माने गुबुन हारिखौबो फोथायजाया जोंनि हारिजों हारिजोंबो गोबां थगायजाजायो बेफोरबायदिनो बेनिखायनो निजायनि खामानिखौ निजे मावलांनाया मोजां आरोना दा सानैसो मानसिया ओरैबायदि कमेन्ट बुंदों माने कमेन्टआव लिरना हरदों दासो मोन्दों गोरों गोरा देखायदोंमोन ससियेल मिडियायाव माथो मोजां देखायसोयोमोन निउसफोराव ओरैबायदि मोजां बुङोमोन दा नोंसोरनो गावनि निउसनि बिगोमाफोरानो बेबायदि होननानै बुंदों आरोना बुंनो मोना बेबायदि आङो बेखौ एसे गाज्रि मोनदों आरोना माने रावखौबो बेफोरबायदि बुंनो मोना गोरोन्थिया बयहाबो जायो सानसे समायाव मोनसे नङा मोनसे गोरोन्थि जायो आरोना बेनिखायनो रावखौबो बुंनांगौ माबा गैया ओमफ्राय आं कमेन्टखौ नायदों आरोना माने सोरखौ बुंनो आरोना बिथिबो लोगो दा बेयाव बुंनांगौ आंबो जेबो गैया माने आं कमेन्टखौ नायनानै बुंदों आरोना माने ओरैबायदि राहरदों माने दासो मोन्दों दासो माबादों होननानै ओरैबायदि कमेन्ट साननायाबो मोजां आरोना गोरोन्थिखौ मावगोन होननानै मानसिया खामानिखौ मावा जुदि गोरोन्थि जागोन होनना खामानिखौ फार्स्टआवनो मिथिखानायमोनबा लाइफआव दुनियायाव रावबो गोरोन्थि मावनाय नङामोन थिग बेबायदि जायो आरोना बेनिखायनो गोरोन्थि जानाया मोनसे भुलनि थाखायसो जायो दा फोथायलायनाय थानांगोन आरोना सानैनि गेजेराव दा नैबे मैखोम ब्रादारा जेरै थगायजाजादों एबा थगायना थगायाखै बेखौ बुंनांगोन खोथा गैला दा बायसान्स हमना ला आंखौनो सोरबा थगायदों माने आङो बे सिख्लाखौ मोजां मोननानै फैसा हरदों माबादों
दा बियो सैथो गोसोजों मोजां मोनबासो नोंजों मिलायनो हागोन दा बियो सैथो गोसोजों मोजां मोनाबा नोंखौ बेबायदिनो गोबां लुथिगोन आरोना फैसा थाखा गारि धन दौलत बेफोरबायदि लुथिनानै नोंखौ लांथा खालामना गालांगोन आरोना फैसाखौ गावनि माबाखौ सानला बियो गुबुननि माबाखौ सानला बेबायदिनो लांथा खालामना गालांगोन आरोना बेनिखायनो सानै मानसिनि फोथायनाया मोनसेल' जानांगौ जे बयफ्रेन्डआबो बेखौनो साननांगौ आरो गार्लफ्रेन्डआबो बेखौनो साननांगौ अब्लासो बियो सैथो गोसोजों मोजां मोननाय जागोन बेफोरबायदि जायो बेनिखायनो गोबां मानसियाबो थगायजाजायो आरोना सोरजोंबा माने बेखौ गोसो थोफ्लानानै धोन दौलतखौ नागिरनानै गुबुनखौ लाङो गुबुनखौ हाबा लायो थिग बेबायदि जायो दा कमेन्टआव फोरमायहरदो नोंथांमोना सोरनि गोरोन्थिमोन सोरनि मामोन आं नायनोसै आरोना कमेन्टनि गेजेरजों मियाबो अलरेडि मोनसे आपडेट होखाबायमोन बे आपडेटआथ' फार्स्टआवनो जानाय दा नैबे आरो सेकेन्ड बा थार्ड कल रेकर्ड आरोना बेफोरबायदिनो माने मा जाबावगोन आरोना एना एनिया सानफ्रोमबो जोंहा खारलाया होननाय बायदियानो जागोन आं लकेसना बेलेगाव भिडिअ बानायनाय जाबाय ससेया एसे बेलेगाव जाबाय आरोना गाज्रि मोनाबा बेनोसै आरोना अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय